गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ। गसाइगाव आख्रासुवा फोथाय खेबस' सान फालिदों। गसाइगाव सहरनि सिङाव थानाय नेपालपारायाव थिलाराय भबनाव फोथाय खेबस' सान फालिदों। बेजों लोगोसे गोसोम फिरफिला बिरहोयो। थांनाय गोलाव बोसोर सिगां 1949 मायथाइनि 28 आगस्ट मैयानि सानाव कच राजबंशी आरो भारत सरकारजों मोनसे गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथाखौ भारत सरकारा जेबो ओंथि गैयै खालामनायनि थाखाय मैयानि दिनखौ फोथाय खेबस' सान हिसाबै फालिदों। दुलाराय कच राजबंशी फरायसा आफादा धुबरी जिल्लानि सिङाव थानाय रानीगंज हालामाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा सासे बिसि आरो फिसायखौ गोदोनायाव हानानै बुथारना गालांदों। बुथारजानाय बिसि आरो फिसायनि मुंखौ शाहजालाल शेख आरो नार्जिमा बेगम होननानै मिथिनाय जादों। नाथाय बिसोर सानैखौ मानि जाहोनाव बुथारखो बेखौ दासिमाव रोखा मिथिथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामनाय जागोन होननानै पुलिसआ खोथा होदों। मोनसे दुखुगोनां खौरां। मैदोम रुनिखातानि 24 बोसोर बैसोनि नेरसोन नार्जारिया जाब्रबथायाव सिनस्रि बायनानै रां रुफानि आंखालाव नांगौ बादि फाहामथाय लानो हायाखै। न'खरनिया फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया बैसागनि 2 अक्ट'आवनो जादोंमोन। जाब्रबथाय जानायनि उननिफ्रायनो देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोन। नाथाय दायो फाहामथाय होनायाव रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो सुबुं अनफावरि रायजो राजा नोंथांमोनखौ अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। एकाउन्ट नाम्बार 3891144751, आइएफएससि कड SBIN 000845357 आव आरो खौरां लाहरनो हागोन। न'खरनिफ्राय जानबुं अनजिमा 8453575699। बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङा मैयानिफ्राय डिजिटेल स्टुडिअ बेखेवबाय। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा गोदान डिजिटेल स्टुडिअखौ बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि नेहाथारि जांगिला औवारी, बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। अखाया गोबां हानायनि थाखाय माजुलिनिफ्राय निमाघाट जरहाटसिम थांलाय फैलाय खालामग्रा नावनि सार्भिसखौ बन्द' खालामथ'नाय जादों। गोबां अखा हानायजों बुरलुंबुथुर दैमानि दैया बांनायनि जाहोनाव बे थांखिखौ लानाय जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जिबि क्रिएशननि बेनाराव दिहुनजानो गोनां बोसोन बर' सावथुननि टिजारखौ मैया अफिसियेलि इउटुबाव हगारबाय। बे सावथुनखौ दिथा होदों गणेश बर' बिथाङा। सावथुनाव गुबै फावगिरि महरै फाव खालामदों अम प्रकाश केरकाटारि आरो प्रियंका लाहारी। लोगोसे जेजाज केरकाटारि, राहुल बर', माइकेल बर', उत्तम बसुमतारी आरो टेमटामालि केरकाटारि। गोबां गोदान फावगिरिफोराबो बे सावथुनाव फाव खालामदों। लोगोसे VFX आरो एक्सननि दिथाखौ होदों बिजु दैमारि आरो जितुमनि सूत्रधरआ। बे सावथुनखौ बोहैथि बोसोरनि सेप्तेम्बर दानाव रिलिज जागोन होननानै फावखुंगुर जेजाज केरकाटारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। लामानि गाज्रि हालोदखौ लानानै गारि सालायगिरिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्ला सामथाइबारिनिफ्राय सान्थिफुर जानानै दागगारि आरो भुटान गेलेफु थांग्रा लामानि गाज्रि हालोदखौ लानानै ओनसोलनि आरो गोजान जायगानि दावबायारिफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे लामानि गाज्रि हालोदखौ नोजोर होनानै आरो रायजो राजानि सानफ्रोमबोनि हान्था मेलानि थाखाय लामाखौ थाबैनो मावना होनांगौ होनना बिटिआर, आसाम आरो भारत सरकारनिसिम खर' गंग्लायै खावलायहरदों। मोनसे दुखुगोनां खौरां। 101 बोसोर बैसोनि चन्द्रमहन छेत्रीया गैलिया। मैया फुंनि 5 रिंगासोआव उदालगुरि टाउननि समाज सिबियारि आरो बयनिख्रुइबो बैसोगोरा 101 बोसोर बैसोनि चन्द्रमहन छेत्रीया रुंसारि जाबाय। बे दुखुनि समाव मिरु इउपिपिएल CWCनि सोद्रोमा ब्रह्मन बाग्लारि आरो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि रतेन्द्र दैमारि बिथांमोना दुखुनि समाव आर'नाइ फालि होनानै जोबथा मान बावहैना सोरगोआरिनि आत्मानि थाखाय गसाइनिसिम आर'ज गाबहरो। रुंसारिया समाजनि गोबां आफादफोरजोंबो सोमोन्दो दंमोन आरो उदालगुरि टाउन कमिटिनिबो बारग' मासिगिरिमोन। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।